Kot kai thani mugui semai tangi sajau. Khak rakhai pultunar gui semai tangi sajau. Ang Barat ni Ellenberg ni bisintui khajak kerongno pultu kubui tei khorok bomui sajau. Ang Barat ni phan tuklai tei kathalai mungno khapang kholata khlai hori tongnai. Ano bokjak atung dam Tripura Sundok Bulok Baisang Naikojak Hangkor Pokjap Nok ni Carifang Adom Okra Carifang Adom ni Hamungno Bewar Borok ni Bagai Keboni Bekat Payai Eba Kirima Keri Khailai Eba Baksano Tadago Tei Baksano Tadaya Khalayai Eba Kebono Khoroksabai Gedalai Eba Khunjak Samungno Tangla Eba Kebono Khoroksabai Gedalai Tei Khunjak Samungno Tangla Pok Hangkor Pokjap Nok ni Carifang Adom Okra Eba Carifang Adom Okra Ungui Kerong ni bisintui Ano samung Yaphak Dagmani Eba Ang Saiman Kai O samung Tangkru Kebobai Dadak Sidat Eba Pok Rekel Saklak Hambai Dodono Khumbai Ga Ang Mechang Runiel Deborma Tripura Tiprasamulok Baithang Naikoljak Hangkor Kokchapni Carifang Adom Chongjagui Kaitonni Mungri Semai Tangi Sajao Raijatui Chongjak Baratni Ellenbergno Borom Tei Poitonargui Ano Bokjak Samungrokno Khabai Khukbai Tangnai Hambai Jotono Saimanok जों नीति एडिशन 2021 पावर फाइबानी परे आबोनि यागलो जों 2023 फाइयो जे विधानसभानि निर्वाचन चिनि एम रक बिसिंगो डेपुटी एम बाय चिनि एम जखन बर इलेक्टेड नि थाखाय एमएलए आबोनि परे आरो जों कयटा बुसुबुक्सा एम नि मानखा आबोनि यागलो कताल खायै चिनि बुबाग्रा वासुका चिनि डेभलपमेंट वर्क उन्या खायबा एडिसिनि सामुनो ताइबो दरिउइ ख्लाइरिनानि बागै खरकटाम एम चंजाखा ता कोनो डिपार्टमेंट बागजायाखौ खायबान आं साकसाकना गलायखानो हामबाय बारो पुइलावनो चिनि बुबाग्रानो आबोनि लगे लगे चिनि एडिसि आमचाइनि जत्त चिनि तिप्रा सारनाबो बेलेगा हामबाय मारो जों तिनिरो एम सामान खानै जों नायो जों जत्तनि चुबा चुबाइनो जों बुसखांगो कामखै सामथांनाय जे डिपार्टमेंटफोर मानथुन जे कोनो डिपार्टमेंटनो जों साकथारै अन्तत पक्षे कोनो करप्शन इनिया खायबा कोनो निनि आनि हियागै जों जतनो समान खालाय सामथांना बागै आं साकबाय थां साइतंनाय ताइ जारा तंनाय रनो बुंनोबा आं कयनाय जों जेन ताइ बिसिक तामनि बिसिङाव जोंनि जे वानसुंमानि जों जे खाकामानि तिप्रा सारनो जों जे गामि गामि आमचायो दैनि जोंजाल लामानि जोंजाल सिंखेरनि जोंजाल स्कुलनि जोंजाल गोबां जोंजाल दङ आबोनो बाहायके फान्ड तुगैमान जों ताइबा थानसा खालाय जोंनाबो जों खालाय दङ आबोनो बागै जों नाय दङ जों बुसखांगो ताइबो काम खालाय सामखायना बागै जों वानसुं दिनै जे स्वेरिं इन सेरेमनि जे दिनैनि सालो समय मातांमनि अमो जे एक्जिक्यूटिव मेम्बर तंजमनि एडिसि हाफांनि अमो लुकुनि सामुनि बागै सामुखायना बागै डेभलपमेंट बागै सामुखायना बागै चंजागो थानाय सालरबो अमनि सिगांबो समायदों सिगांबो लुकुन बागै सामुखाय दङ जेहेतु लुकुबाय चंजाग आं गायसे आदम अमो फायनि सालरबो आं लुकुन बागै सामुखायखानाय
बुबागारनि जे थानचन चबाबो बन फानरुबै ताई जे डेभलपमेन्टल सामग्री जे दंमानि अल लिमिटेड फान्डनि बिसिंखै बिसखां सालो सामथाय थाङो তিনি বেলায় টংথমা সালখা 47 বছর রাজনীতি খেমানি পরে आं 2021 एमडिसि ओंखा তিনি बुबागारानि थैफांबाय एबं बुबागारानि नाहारमंबाय आंनि लाइफआव फार्स्ट दिनै आं एडिसिनि इएम ओंखा बनि बागै आं वासुकनाय जों दिनै हास्टेनि बर' रक अनेक दिन परे माने 80 बছरनि परे जों एडिसि दखल खेखा बुबागारानि थै एबं अ सावनो जों बुबागारानि बिसिं थै जों दिनै लुकुरावनो बोसोग्रि मानो माया अब जों वासुकनाय जों ताक जेहेतु आसुखा अ आसुक माने बिसिं थै जों बोसोर दिनै लुकुरावनो जों बोसोर थै यक सामारि मानो अब जों बोखाव नायनाय एबं बोसोर जति जों खायमानो अब जों चाइतनाय बुबागारानि थै फांबाय अबश्य कक আর आं যতनो नायतनाय रनो खुलुमबायका जों ताकलाय ताबुक दिनै सालो दिनै 18 तारिख मे मासनि 18 तारिखआव जों दिनै खरकताम दिनै बुबागारानि थै फांबाय जों इएमडि सपद 12 समय नाका बनि बागै लुकुरं थानि आनि खुलुमयाफारो जों नायलायनाय ताबुक जों ते खरकताम हामन परे जों टोटेल 9 जन ओंसिनाय आगे 8 जन तंथाने ताव 9 जन इएम ओंखा अ 9 जन बिसिंग जों लुकुरंनो बोसोर साइज खायमान एबं लुकुरंनि बागै बोसोर काम खायमान अबश्य कक जतन खुलुमबायका हामबाय